मकर संक्रांति हामबाय जों ताबुक तीर्थ मेलानि जेखाने दुम्बुर चिनि परम्परा चिनि जेखाने अस्थि विसर्जन बय मोतायनो खुलुमो महानत थायो नरग नखरा आंगो जागा तुकुय मुसुय भगवान ने थाने प्रार्थना खायगा ओ संसारनि बरनि बागै जोंनो गाहाम फोरों तन्दि खुशी तनि दे ओ चिनि तिरप्रानो तेबो नायथो खायदि जों बाइचेरि वानसा तकसा थुरुकसा जतन थानसा जों मजबूत एक त्रिपुरा शास्त्र त्रिपुरा खायना बागै आं भगवान थाने प्रार्थना खायगा जतनि बागै प्रार्थना खायगा जोंनो भगवान जोंनो सुखी लिनाय शांति लिनाय जतनि नखनो हांग्रायो जतनि नखनो खुशी तन्नाय